জিন্দাবাদ জিন্দাবাদ, নীলম স্বর্গীয়ারী জিন্দাবাদ জিন্দাবাদ জিন্দাবাদ, ইউপিপিএল জিন্দাবাদ জিন্দাবাদ জিন্দাবাদ, ইউপিপিএল জিন্দাবাদ জিন্দাবাদ জিন্দাবাদ। প্রমোদ বড় লং লিভ, প্রমোদ বড় লং লিভ। ইউপিপিএল জিন্দাবাদ জিন্দাবাদ, প্রমোদ বড় জিন্দাবাদ। পাটনি আৰু মুচি মুছলিম পুৰুষ আদিবাসীৰ অগ্ৰসৰ মুণ্ডা জোলহা আদিকে লৈ 26 জনজাতি 500 বছৰ আগুৱাই বিকাশৰ। मोनसे गोजोन थासारिनि मोनसे रेलि खालामबाय आरो बेवहाय जों नङाबाबो 7000सो सुबुं ज' जादोंमोन। जों जायफ्रा दिनैनि बे रेलियाव बाहागो लाबाय बिथांमोनखौ साबायखर होदों। जिहेथु बिटिसि ओनसोला गोबां जाति जनगस्थिजों ज' जानानै रायजो जानाय बिदि मोनसे ओनसोल। दिनै बे गुबुन गुबुन जाति जनगस्थिफोरनि गेजेराव खौसेथि आरो गोजोन थासारि बेखौ बजायना लाखिनो थाखाय जों इउपिपिएलआ नाजाबाय थादों, दिनै साक्सेस जाबाय। बेनिखायनो दिनैनि बे रेलिया जोंनि बिटिसि ओनसोलाव जे गोजोन थासारि दं, जोंनि गेजेराव जे खौसे दं, जोंनि गेजेराव जे गाहाय बा गोजौ थाखोनि बिदि फाराग गैया, जेरै माखासे दैदेनगिरिफ्रा जोंखौ बिदि फार्स्ट क्लास सिटिजेन, सेकेन्ड क्लास सिटिजेन दङ होनना बुंनो नागिरदों आरो बिनि गेजेरजों जोंखौ बिभिन्न जनगस्थिखौ मोनथायनिफ्राय बाहेर खालामना दोननाय बेबायदि अर्थखौ बुजायनो नागिरदों। बिनि प्रत्युत्तर हिसाबै जों दिनै बेखौनो फिन होदों जे बिटिसि ओनसोलाव थानाय गासैबो गुबुन गासैबो जाति जनगस्थिफ्रा जों खौसेथि दं, एखे लेभेलावनो दं, रावबो गाहाय थाखोनि गोजौ थाखोनि गैया। दिनै बिटिसिनि बाहेराव खिन्थु आसामाव बेबायदि गाहाय थाखो गोजौ थाखोनि फाराग लाखिनाय खामानि मावनायखौ जों नुदों, खिन्थु जोंनि बिटिसि ओनसोलाव बेबायदि गैया। बेनिखायनो जों जायहा बिटिसि ओनसोलाव डिफारेन्स लाखिनो खामानि मावदों होनना जोंखौ ब्लेम होनो नागिरदों, बिथांमोननि बेरेखायै दिनै बे पिस रेलिनि गेजेरजों जोंनि बिटिसि ओनसोलाव थानाय गासैबो जाति जनगस्थिफ्रा खौसेयै जे दिनै गोरोबलायनानै जोंनि एखे लेभेलावनो दं, बे बाथ्राखौ फोरमायनो थाखाय जों बे रेलिखौ दिन्थिदों। आरो दिनै बेवहाय रायजो राजाफ्रा जिबायदि गोसो गोथारै ओंखारबोदों बेखौ नुनानै जों थारैनो थुलुंगा मोनदों। आरो जोंनि बे दिनैनि जिथु गोहो, दिनैनि जिथु सक्ति, जि बोलो, बेनो इलेकसन खालि जों खामानि मावगोन। आरो बिनि दिनै जों जे इउपिपिएल जे एबारबो सरकार दागोन बिनि इंगितखौ दिनैनो मोनबाय। बिटिसिआव जे खौसे लाबोनो हायाखै, जोंसो फैयोब्ला खौसे लाबोगोन होननानै गिबि मन्थ्रिया बारे बारे बेखौनो बाथ्राखौ बुंदों आरो बिथाङा मोनफ्रोमबो बियाबाव माने बिसायख'थि फोसावदिंनायखौ खालामफैदों। जोंनि बिटिसि ओनसोलाव रावबो खौसेथि लाबोनायनि प्रयजन गैया, जों इतिमধ্যे लाबोखाबाय। जायफ्रा बुंदों बिथाङा गावनि ओनसोलावनो गोजोन थासारि लाबोदों, खौसेथि लाबोदों। जोंनि बिटिसि ओनसोलाव रावबो लाबोनायनि प्रयजन गैया, जों इतिमধ্যे खौसेथि आरो गोरोबलायनाय लाबोखाबाय, बेयाव गुबुननि हेफाजाबनि प्रयजन गैया। नैबे बियाबाव नोंथांनि बियाबावनो बारग' मन्त्रि रिहन दैमारिया मोनसे बाथ्राखौ बुंदों, दाखालिबो नोंथाङा जे बुंबाय बिथांनि फिसालाया बैसो जायै उन्दै उन्दै गथ'फोरखौ लाना जौ जुवाजों बिथाङा बिनि फिननायखौ ओरैबायदि होदों जे गबिन्द चन्द्र बसुमतारिया पलिटिक्सनि एथिक्सखौनो मिथिया। बिथाङा मिथिनाय एथिक्स मिथिनायबा गावनि गथ'नि गेजेरजों बे उन्दै उन्दै गथ'फोरखौ मिसइउस खालामनो नाङामोन। जिहेतु जायफ्रा भटार लिस्टआव नामानो गैया बेबायदि मानसिखौ दिनै पलिटिक्सआव बाहायदों, बे बबे एथिक्सआव थिनखो बिथांखौ रिहन दैमारिखौ? बिथाङा जुदि पलिटिक्सनि एथिक्सखौ मिथियोब्ला उन्दै उन्दै गथ'फोरखौ मेचियर मानसिखौ बाहाय, जायफ्रा एडाल्ट दं, जायफ्रा एडाल्ट भटार लिस्टआव नाम गोनां, जायफ्रा पलिटिकेल मेचियर बेबायदि मानसिखौ बाहाय, जा बुंनांगौ गैया। खिन्थु जायफ्रा उन्दै उन्दै गथ' जायफ्रा भटार लिस्टआव नामानो गैया, मेचियरानो एडाल्टआनो जायाखै, बे सिटिजेनशिप राइटखौनो बिथांमोना मोनाखै बुंनो थाङोब्ला, जिहेतु भटार लिस्टआव थायोबासो सिटिजेनशिप राइटआ मोनो। दिनै जायफ्रा भटार लिस्टआव नामानो गैया बेबायदि मानसिखौ बाहायनाय बबे पलिटिक्सनि एथिक्सआव बुंखो? बेखौ बिथाङा फिन होनाया मोजां। बिथांनि हेंथायै साखाफारा हागोन, देरहानो हागोन बायदि नोंथाङा दिनै थासारिखौ नायनानै? जों रिहन दैमारिखौ फेक्टर होनना सानाखै, खारन बिथाङा जेरावनो थाङा रायजो राजानि प्रस्ननि मोगा मोगि जानो गोनां जादों जे 20 बोसोर नोंथाङा जोंनि थाखाय मा मावदों होनना सोंजानो गोनां जादों। दिनै खिन्थु इउपिपिएलआ जेरावखि थाङा रायजो राजाफ्रा बरायजादों। इउपिपिएलखौ रायजो राजाफ्रा बरायनायखायनो बजबना लानायखायनो दिनै लैहोर लैहोर गुबुन पार्टिनि मानसिफ्रा दिनै इउपिपिएल जगदान खालामदों। आरो दिनैनि जि प्रसेसन, दिनैनि जि स्ट्रेंथ, जि एनार्जि, जि फर्स इउपिपिएलनि, बेनो जोंखौ प्रमान होदों जे रायजो राजाफ्रा इउपिपिएलखौ मोजां मोनो। आरो इउपिपिएलनि जिथु रिजाल्ट फैगौ इलेक्सन, बियो दिनैनि स्ट्रेंथखौनो देखायदों। नाथाय। बिथाङा नोंथांखौसो होखारजादों रायजोनि होननानै बिथाङा बुंथिदों। बबे जायगायाव होखारजादों बिथाङा प्रमान होदों, with date and place challenge खालामदों आं। बिथाङा बबे जायगायाव आं बबे जायगायाव होखारजादों बिनि डेट एन्ड प्लेस बिथाङा आंनो दिन्थिदों, प्रमान होदों। आं चेलेन्ज खालामो बिथांखौ।